Hello guys, जोंनि फरबजारानि नै आदा बिमल कसारिया दोंसे मेथाइ खननो नागिरदों। दा बिथांनि खननायखौ खोनासंदो। दे स्टार्ट खालामदो दे आदा दे। ये प्यारो में क्यों होता है नहीं खननो। प्यार में क्यों होता है किसी से वफा के बदले वफा नहीं मिलते। दानिया आदाखौ एसे सिनायथि लानो नागिरदों। आदाना मा नाम? मा नाम? बिमल बिमल मा? कसारि। बिमल कसारि। गामिया मा? सोरखाथा। सोरखाथा मबे? पाट्रि। सोरखाथा पाट्रि ना? ओमफ्राय माब्लानिफ्राय खनदों आदाया गानखौ? बेसे गोबाव जाखो? गोबाव बिराद गोबाव जाबाय। गानखौ खननानै माबायदि मोनो? 2010 लाबायदो 2010 लाबायदो 2004निफ्रायनो खनबोदों ना? ओमफ्राय मा गानखौ साबसिन मोनो? नोंनि फेभारेट हिर'आ सोर? आंनि फेभारेट हिर'आ सोर? अजित देवगाननि मोनसे गान खनलाय दे आदा। बिथाङा अजित देवगाननि फेभारेट माने अजित देवगानआ बेनि फेभारेट हिर'। बिथाङा दिलवाले फिल्मखौ खनसिगोन ना आदा? दे खनलाय खनलाय एसे गोबारै खन। एक ऐसे वो लड़की है जिसे मैं प्यार है जीता था जिसके लिए मरता था। एक ऐसी वो लड़की है जिसे मैं प्यार करती थी। ओ, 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 आ, टें टें टें। बरिया आदा बरिया, गोजोननाय थाबाय। दा नेक्स्ट टाइम मालाबा लाफिनबावगोन ना? गोजोननाय थाबाय आदानिसिम। थेंक इउ सो माच गाइस। बिथांखौ सापर्ट खालाम आरो आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय। नैबे फंबायबो दं। जिखुनु गोजोननाय थाबाय। थेंक इउ गाइस। हेलौ गाइस। दे स्टार्टिंनिफ्राय खनदो दे। हमत राम दुलारी है चक्कर पर चल गए रानी। ऐसा सीधा साधा ऐसा भली भला ऐसा मैं दुनिया चलाऊं। अखई के कान बनारस वाला अखई के पान बनारस वाला खुल जाए भंगा अकल का ताला। फूल फूल के बन तेरे तक भी हो फूल फूल के लिखा तेरा नाम तुझे सलाम तुझे सलाम। तेरे गीत के मुखड़े थे तेरे कस्तरा मुखड़ा है एक दुनिया किसी नहीं तू चांद का टुकड़ा है। मैं तो भी इंसान परी सभी मैं तो भी इंसान परी सभी तेरे कदम भी न जाए तेरे गुलाम तुझे सलाम तुझे सलाम। वाह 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 वाह। Look at this guys. बिथाङा बिराद मोजां खनगासिनो। दिल खाते हम ऐसे कदम उठाती है
ऐसे कदम उठाती है हो, मैं तो भी इंसान परी सभी, तेरे कदम भी न जाए तेरे गुलाम, तुझे सलाम तुझे सलाम।